दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि बिबान सिफायबायबो आरो गोदानै दाफुंनायबो जाबाय। जों खोब गोजोननाय मोनदों दिनैनि बे समाव बिथांमोना खोब हिउज आर्टिस्टफोरखौ लानानै बिथांमोना दिनैनि प्रग्रामखौ खुंफुंदों आरो दिनै बे गोदान आफादाव आफादगिरि महरै बिद्युत बर' आरो नेहाथारि महरै जा सिगांनिनो कृष्ण बर' बिथां सानैया दं आरो माखासे दंबावो गासैखौबोथ' आं बुंनो नायनांसिगोन। ओमफ्राय थांनाय समफोरनिख्रुइ देग्लाय जा दिनै गेदारिं जादों मिटिं जादों बेयाव गोजोननाय मोनदों जों गोदान आरो गोजाम माखासे महरगिरिफोरा ज' जानानै दिनै बिथांमोना खुंदों आरो तामुलपुर एरियाखौ लानानै मोनफ्रोमबो खना खनला एरियाखौ लानानै साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ लानानै बिथांमोना दिनैनि आफादखौ दाफुंदों आरो बेनि थाखाय आं मिरु बिसानि जानानै बा नेहाथारिनि मासिनिफ्राय बिथांमोनखौ खोब गोजोननाय आरो साबायखर बावनाय जादों आरो गोदान आफादखौ खोब गोख्रोङै खामानि मावगोन होननानै आं थुलुंगाबो होनाय जाबाय आरो माखासे बिथिंनि बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आरो जोंनि बावैसो दिहुनजानाय जोंनि जा संबिजित बे संबिजितखौ लानानै संबिजितखौ फल' खालामनानै संबिजितनि दारै बेयाव थानाय माखासे नेमखान्थिखौ मानिनानै बिथांमोना गिबि खेब जोंनि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जारिमिनाव गिबि खेब बिथांमोना आफादखौ सिफायनायबो जादों आरो दाफुंनायबो जादों बेनि थाखायनो जों खोब गोजोननाय मोनदों। जोंनिया संबिजित महरै जों 3 बोसोर मोनो मोनसे गोदान आफादा 3 बोसोर खामानि मावनो मोनगोन बिनि उनाव सोलायजागोन बे आरो आदा जिहेतु फैबाय थानाय समाव जि बिसाया जि सावथुन मुलुग बा सावथुन दिहुननायफोरखौ लानानै माबायदि खामानि मावलायनायनि सिमां जों बेसिकेलि जोंनि महरगिरिफोरखौ गिबियावनो खौसे खालामनाय खना खनला आरो गोदान आरो गोजाम जिखिनि महरगिरिफोर दं बिथांमोनखौ जों खौसे खालामनानै ज' खामानि मावलांनाय बे जोंनि बेसिक्स खामानि आरो नैथियाव जोङो बड' फिल्म एवार्ड फांसन जों दा जेरै 6था जोङो एवार्ड फांसन खालामबोबाय आरो नेक्स्ट खालामबावगोन आरो बे एवार्ड फांसनाव जों बर'नि गेजेरावल' एवार्डखौ दोना हला जोंनि जा बड' फिल्म एवार्ड बेखौ जों बर'नि गेजेरावनो दोना हला जों थांनाय बोसोरनिफ्राय जा सर्ट फिल्म खालामनाय जादोंमोन नन बड' केटेगरियाव जों मोनसे सर्ट फिल्म कम्पिटिसन खालामनाय जादोंमोन उइदिन नर्थ इस्ट जोंनि नर्थ इस्ट इण्डिया माने जि सानजा सा भारतनि स्टेट्सफोरखौ लानानै आरो दा बे देग्लायबो जागोन आरो उननि समाव जोङो फिसार फिल्मखौबो जोंनि उइदिन नर्थ इस्ट बा नर्थ इस्टार्न स्टेटफोरनि गेजेराव जों बेखौबो बादायलायनानै एवार्डखौ होनाय जागोन आरो बिनि उनाव जों लासैनो हायोब्ला जोंखौ जुदि सरकारा अनोब्ला सरकारा फान्डफोरखौ एगारोब्ला जों उननि समफोराव जों नेसनेल लेभेलावबो जोंनि बड' फिल्म एवार्डखौ जोङो होनायनि बिथांखि लागोन।